लोगोफोर आं दंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालांनो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दामख'लाजोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुग्रोयो थेंक इउ आयो मा एसे बरिंलै माला कभिड फ्रि जाबावगोन दा दे बेरायनो थांमोनला मानो मोनला खालि न'आव थानानै बिमाजों रायजाबाय थानांगौ खामानि मावोनि दे बाबायसो आं बेरायनो थांला मोनला मानो मोनला हेयार कालार खालामनो सानबाय खानाय स्पा खालामनो सानबाय बेबो जाला मा जाबावगोन दे आं थै फेसबुकखौनो नायलायनोसैलाय आं मा नुयो सोर सिख्ला मेसेज हरदों आंनावलाय फागोलाव र' नायनां बा मेसेजाबो मालाय रामायण स्ट'रिखौ लिरना हरनाय बायदि एसे गोलाव गोलाव मेसेज हरदों मा लिरदों र' लाजियाखै नों हापां मालायनि बयफ्रेन्डजों मेसेज खालामनो मालायनि बयफ्रेन्डजों नों लुदु गेलेनो नों आंनि बयफ्रेन्डखौसो मोनबाय नोङो हा जों सानैनि गेजेराव जुदि माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं बा माबा मोनसे गारलायनांगौबा नोंनि सायावसो थाजोबगोन गासिबो रिसपन्सिबिलिटिया मिथिबाय आंनि बयफ्रेन्डनिफ्राय गोजानाव था नों हापां बा आंखौ बिदिसो बुंलायदों बे मेसेज खालामनानै गावनि बयफ्रेन्डआ लुदु हरनायखौसो गेलेयो दा बरिं मोननानै बेनो माबा जाबाय होनबा लुदु गेम गेलेनायानो हा बयफ्रेन्ड हरनायखौसो गेलेदों दा आरो आंलाय मा बाल मिथिगौ बेलाय गार्लफ्रेन्ड दं ना मा दं माथो बेथ' खोन्थाना लायाखैना आरो थाखोआनो जेनेबा जों लुदुल'सो गेलेयो बेनिफ्राय जोंथ' जेबोखौनो जों रायलायखाया माथो बाल माखौबा लानानै एफा अभार पजिटिभ जादोंबालाय हाबा जायो थांना थाबथानो मा बाल नोंलाय दावराव खालामहरबाय थायो बालनि बाल हौवायाबो गार्लफ्रेन्ड दं होननानै खोन्थाना लाबावाखै दाखालि सोंबाय ओरैनो धेमालियावनो गार्लफ्रेन्ड गैया होनबावो गार्लफ्रेन्डफोरखौनो लायो नामा दालाय अबेनिफ्राय उजिब्रबखो हो ओमफ्राय आंहासो बिदि खोनासंनांगौ जाबाय नामा र' बेट्टी खेबसेल' मेसेज खालामबावथो आंखौ सोरनि फन फैलायखैलाय आननोन नाम्बारनिफ्राय र' रिसिभ खालामनां हेल' हापां आं सोर बुंदों मिथिगौ ना आं बन्ध'नि गार्लफ्रेन्ड बुंदों आं मिथिबाय आरो मोजाङै खोनासं नों जायजों सानफ्रोमबो लुदु गेलेबाय थायो बियो आंनि बयफ्रेन्डसो मिथिबाय आरो नों लाजिया नामा मालायनि बयफ्रेन्डजों लुदु गेलेनो सानफा हरफ्रा बे आंनि बयफ्रेन्डसो मिथिबाय नोंनि थाखायनो जों सानैनि रिलेशनशिपआ गाज्रि जानो हमदों नों मानो जोंनि लाइफआव फैनांगौ दे हा नोंहा बेलेग बयफ्रेन्ड गैबावा नामा नोंहा बेलेग हौवा मोनासै आंनि हौवाखौसो मोनबाय नों आंनि हौवाजों नों मा बाल रायलायनो मोननांगौ नोङो आं नोंखौ लास्ट बार वार्निं होदों मोजां बुंनायानो मानि आंनि बयफ्रेन्डनिफ्राय गोजानाव था मिथिबाय मा होनदों नोंनि बयफ्रेन्डखौ आंनो मानो नांगौ हा आंनो मानो नांगौ नोंनि बयफ्रेन्डआसो सिगां लुदु गथ'नायखौसो जों गेलेयो दा हा बै लुदु गेलेबाय मा थांगोन नोंनि मा थांगोन नोंसोर सानैया माबा मोनसे जालायदों नोंसोर सानैया नांलायदों बेयाव गेजेराव आंखौ मानो लाबोदों हो मानो लाबोदों नोंनि बयफ्रेन्डआ खोब मोजांखाय नोंनि बयफ्रेन्डआ हिर'खाय मिस्टार इन्डियाखाय आं खारफागोन नामा आं खारफागोन ओइ सिख्ला खोनासं मिथिबाय नोंसोर सानैया मा जालायो थैयो थाङो नोंसोर सानैनि प्रब्लेम बियो आंखौ गेजेराव लाबोनो दा नाजा नारा नाथा आंखौ गेजेराव दा लाबो आं नोंसोर सानैनि गेजेराव फैयाखैबा आंथ' मिथियाबो नोंनि हौवाखौ जास्ट लुदुल'सो गेलेयो दा हा नोंनि हौवाया बिराद मिस्टार इन्डियाखाय मिस्टार वर्ल्डखाय आं नोंनि हौवाखौ गोसोथोगोन नोंनि हौवाया आंनि क्रासबो नङा आंनि पसन्दनिबो नङा मिथिबाय नोंनो लाना थां नोंनो ला साला गाबागावनि बयफ्रेन्डफोरखौ दख'ना जेरबाजों खाथुमनानै लाना जोंखौलाय मानो टेनसन हरदों हो नोंनि हौवाखौलाय मानो नांगौ नोंनि हौवालाय हौवा नामा जोंहा बयफ्रेन्ड गैया नामा जोंहा बयफ्रेन्ड दं ना नेक्स्ट टाइम बे कल खालामलाय नोङो नोंनि खानायखौ साबसिन मोनाबा आंनि नामाबा हापां नङा आंखौ नों दम हरदों नों आंनि बयफ्रेन्डजों लाइन मारिनानै आंनि बयफ्रेन्डजों रायलायनो आंखौसो दम हरलायबावदों फै नोङो लोगो हमगोन आंबो गिया आङो नों आंखौ गिनानै फाजोबो सानदों आंबो गिया आচ্ছা आंबो चेलेन्ज खालामदों दे फै होमबा नांनांगौबा आंबो दङ आंबो गिया आच्छा आंखौ बियो चेलेन्ज खालामलायदो र' लिंहरनां बेखौ हेलौ ओइ सिख्ला दाहाय बै सगाफै सारियालि सगाफै मिथिबाय बेयावनो नांगोन मा जायो जालायगोन बेयाव मिथिबाय लासिनो दा थाखा मिथिबाय फैथारनांगोन नोङो दुधका दुध पानिका पानि खालामनो नोंनि हौवायाबो लानानै फै नोंनि हौवाजों रायलायो नामा साला हापांखौ चेलेन्ज खालामदों र' आंखौ माबायदि मानसि सिनायाखै बियो साला आं बिनि बयफ्रेन्डखौ गोसोथोयोना माइदि आंखौ बेबायदि सिगां मेसेज खालामनानै दम हरनो आयुलै र' लोगो हमथारनि ओमफ्राय मा जायो नायथारनोसै आंबो हापां मा जालायखो आंनो सासे सिख्लाया फेसबुकआव मेसेज हरदों मेसेज हरनानै नाम्बारखौबो सोरनिफ्राय लाखो दाय फन खालामनानै गावनि बयफ्रेन्डजों लुदु गेलेनायनि दाय जादों आरोना बेनिफ्राय गावनि बयफ्रेन्डखौ लाइन मारियो होननानै आंखौ रायहरनायाबोलाय नोंहाबो मालाय सेंग्राफोरजोंलाय मानो लुदु गेलेनांगौ जाखो आबा नोंबो बै सिख्लानिसो लोगो
माने आं नोंनो सैथो खोथाखौ खोन्थाबाय नों आंखौ उल्था बिदि रायबावबाय नोङो बा नोंबो बै सिख्लाजोंसो लोगो होमबा ना आं रावनिबो लोगो नङालै नोंबो मालाय सेंग्राफोरजों मानो लुदु गेलेनांगौ बेखौसो बुंदों आं जायखिजाया चेलेन्ज खालामबाय बे सिख्लाखौ लोगो हमनानै बुलायनो होननानै दाहाय जों सकआव थांनो नागिरदों सारियालियाव थुदो नोंबो आंजों मा होनदों मा बुलायनायनि चेलेन्ज बुलायगोनथ' आरो मानोथो आंखौलाय दाय हमनांगौ बेलाय मानोथो आंखौ बिनि बयफ्रेन्डजों आं जेबोखौनो रायलाया माया मानोथो आंखौ बायदिसिना खोथा बुंहरनांगौ बियो बेनिखायनो आं बुलायनो लिंहरस्राबाय गावहाबो बुलायोनो बे नंखाय फिसा खोथाफोरखौ लानानै बुलायनोबो ओंखारलायबाव नोंसोरलाय आयु नाङा बादो नाम्बारफोरखौ ब्लक खालामनानै दोन सेंग्राखौ फ्रेन्ड लिस्टनिफ्राय ब्लक खालामनानै दोन ओमफ्राय सिख्लाखौबो ब्लक खालामनानै दोनदो नाङा बेबायदि नांलायनो हामा आं मिथिया नोंबो थ'बा दा बुलायनायाव आं हारसिं थांनो बादों होनबायना हाबां लासिंसिं नोंसोर बुलायगोन फेसबुकआव दानि इउटुबाव भाइरेल जागोन फटकफोर केमेराफोर खालामनानै मानसिफ्रा हेगारसोलायगोन नाङालै हाबां नाङा बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था मिथिबाय होननायफ्रा होनखायो होनग्राफ्रालाय थाखायो बादोना नङाबा था नोंलाय आंखौलाय माला सापर्ट खालामनायखाय आंखौल'सो दाय हमनो रोंगौ दा नोंहाबो बै सिख्लानि सापर्ट दा आं हारसिंबाबो थांगोन जालायबाय एसेयावनो दाय जायो रोंलालै आं नोंबो थांनाङासो होनदों दा मानो थांनांगौ बेफोर फिसा खोथाखौ लाना बुलायनो थाङो नामा जल्दि फन खालामनानै रायहर नों सिख्लाखौ मिथिबाय रायहर जल्दि आं मिथिखाया आंखौ बे बायदिसिना बुंहरदोंना जल्दि रायहर नों सिख्लाखौ आं रायलायालै आं सिख्लाफोरजों रायलायनो उसुबिदा मोनथारो आं सिख्लाफोरजों रायलायनो उसुबिदासो मोनो होन्दोंना नोङो सिख्लाफोरनो लाभ रियेक्ट हरनोबा सिख्लाफोरनि फट'फोरावबो कमेन्ट हरनोबा सिख्लाफोरनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनोबा लाजिया नों दाजोबदां दाबा रायनो थाखाय आंनि थाखाय रायहरनो थाखायखौनो नों हाला आरोना बबेथिं लाङोब्रा खोथाफोरखौलाय नोंलाय हाबां जायखिजाया सिख्लानो फन हरनानै रायहर मिथिबाय सिख्लाखौ बुंहर हर नाम्बारफोरा आं एसे बुजायहरनोसै माखौ बुजायनो नोंलाय जेबो बुजायना डाइरेक्ट रायहरखा मिथिबाय डाइरेक्ट रायहर थिगसे रायहर मिथिबाय आंखौ नोंनि गार्लफ्रेन्डखौ बायदिसिना बुंहरदों नों मिथिया नामा नों रायहरनाया नामा बेनो नोंनि मोजां मोननाया सिख्लाफोरखौ डाइरेक्ट बिदि रायहरनो उसुबिदा मोनोलै आं उसुबिदासो मोनो होनदों लाभ रियेक्ट हरनोबा कमेन्ट हरनोबा फट'फोराव लाइक हरनोबा उसुबिदा मोना नोंहा मा डाइरेक्ट हरो जाबाय दे नाम्बारफोराव हरनानै दोनबानो जाबाय ओमफ्राय थांगोन दा नारजिबोदां दाहाय बुलायनायाव माखौ बुलायनोल' गोसो जाबाय थायोब्रा WWEआव थांदोलै नोङो नोंहा थाङाबा था आंखौ बादाबो होनो मोना नोङो मिथिबाय नों थाङाबाबो जोंहा दंफांमोन दंखायो सोमस्रोमोन दङ बिसोरखौ लिंहरगोन आं मिथिलालै नोंसोरसो मा खालामलायबाय थादोलै दाहाय माबा मोनसे प्रब्लेम जाबा आंखौल' दा खोन्थाहर नों मिथिबाय दरखार गैया नोङो खोन्थानो दाउस्रि देलाय आंनि जिरखौनाहाय फैसाखौ मोनबायना नोङो नाखै आङो जबाननि पाक्काखौ नखाय जेरै बुङो एरै खामानि मावखायो आङो नों माबा प्रब्लेम जाबा बे अमा राजा बयनिबो खाजाखौ गोसोखांबानो जाबाय आरो ना दाउस्रि देलाय जेबो नङा आं जेबो साना बेफोरखौ नों खालि प्रब्लेम जाबा नैबे फान्था गिलाखौ गोसोखांबानो जाबाय आरो ना दे होमबालाय दसे आङो बाहेरायाव थांथ'नि दोनथ'नोसै नामा दे होमबालाय दाउस्रि देलाय खेबसे खोदो हरनोसै आं नोंखौ नोंबो आइबा खोदों होनलाय बेसे गोदै नै आंबो खोदों हरनोसै दाउस्रि देलाय आंनि जिउनि मोगथाङावनो मोनखालानोसै बेनिखायनो फनफोरावनो खामानि सोलिनांसिगोन आरो उफाय गैया आले अमा राजा मायाबो लट्रि नांलायबाय नामा माथो खुसिथार बे अमा राजानिया मालाबाबो दुखुनि सम फैयाब्रा जेब्लाबो खुसिनिल' अखायो आंनाव दुखुनि अखाया मिथिदों नों अमा राजाखौ नोंसोरलाय बहा हानोब्रा अमा राजा आंहासो बिराद गिदिर बिपदआव गोलैनानै दङ मा बिपद माबालाय मा जालायखोथाय हाफां मोना दानि सोरबा सिख्ला फन हरनानै माबा नांलायखो ना माखो माबा बुलायनो थांनो ओंखारनायाबोलाय सकआव सारियालियाव बुलायनो दाहाय मोनाबिलियाव बेनिफ्राय आंखौ रायहर होननानै फन नाम्बार होदोंब्रा आं दा मा खालामनांगौ जाखो सिख्ला नामा हर नाम्बार आंनो बिदिखौ हेन्डेल खालामनो एक्सपार्ट आं होमबा आं वाट्सएप खालामनानै हरनि नों वाट्सएपआव नायबानो जाबाय सिख्लाफोरनि प्रब्लेमलाय मा होनोब्रा थाखायो बिसोरनालाय दैलि रुटिनखा नङिनखा जायखियानो नाम्बारखौल' हरलाय बिदियाव एक्सपार्ट आं हेन्डेल खालामनायाव मा होनरो आं दंब्रा हरो नाम्बारा आच्छा सिख्लाया माथो साफाथारलै बिदिखौ रायनो हायोलै सोरबा दै बादोन वाट्सएप नाम्बार होफैलायबाय थेंखौलाय नारजिबदां रायलायहरलायनोसैलाय आंहा सासेजोंल' रायलायथानो बायोलै आंना सानै साथाम नांथारगौ रायलायनो अगालिलि मोनलायलाङो बिसोरथ' दालि ओंख्रिखौल' जाबाय थानोब्रा दाउ बेदर अमा बेदर मायबाबो नांदेरगौ ना उल्टा जोनोम मोननाय जाला नोंनाबो आखरा थिग नंमारालै आरो नों प्रब्लेम सल्भ खालामनांगौ होननानै आंनि खाथियाव फैनायखायसो प्रब्लेम सल्भ खालामना होनो नागिरदोंब्रा नारजि जायखिजाया बे प्रब्लेमखौ सल्भ खालामना होबानो जाबाय माबा बुलायनो थांनो ओंखारलाबायना आं थाङालै होमबालाय हाफांखौ फन खालामना लोगो लानोसै आं थांफागोन ना बिदियाव र' हाफांखौ फन खालामदां
हेल' हापाहां खोनादोंना माथो नों निउस बनायनो नागिरदोंनो आं रिपर्टार जाग्रा जागोन दे केमेरामेन जाग्रा जागोन आं लाना थांबाय आंखौबो दैद मा रायहरोब्रा खाब्रां खालि मानसियालाय दैद आंनि सोमसि बायदि गुरै जाब्रा नोङो खाब्रां दैब्रांब्रां रायहरखायो सिगाङावनो दे होनदालाय हापाङा रायहरबायसो आंखौ लांफायानो मिन्थिखायोब्रा आफाबो नोंखौ बेनिखायनो नोंखौ नाङा जाखायो बेनो दाथ' नाम्बारखौ मोनबाय रायलायहरनोसै आं दा मोनानिफ्रायनो एफा जारौ सिख्लाखौ जों रायनो हायोलै एफा मोजां सिख्लाखौ दा सिख्लाफ्रालाय मा एसे अननायब्रा गावजों गाव नांलायनो बुलायनोल' मेगन सालायलायबाय थायोब्रा बिसोरलाय